बे मालायखौ नायनानैनो सानसे समाव बे ओरैबायदि मोजांसो ना गाज्रिसो आं मिथिया खिन्थु मालायखौ नायनो गावनि गथ'फोर बायदि सानोमोन ओरैबायदि हेल्प खालामोमोन जानो गैयि मानसिफोरखौबो दिनै गावनि निजा गथ'खौ बियो जेबो उदिस लायाखै जेबो माने बेनि मेन खारनखौ आं मा सानो मिथिबाय बिनि हिन्जाव बे रायखसि हिन्जाव बियो रायखसि हिन्जावजों हाबा जादों बियो जुदि मोजां हिन्जावजों हाबा जानायमोनबा दिनै आंनि गथ'खौबो नायहरगौमोन बे न'खरखौ बे खबर लागौमोन बिमा बुरै थानाय बेफोरखौ खबर लागौमोन बेनि मेन माबाया जाहैबाय बे हिन्जावानो रायखसि बे मोनजाफेरनो रोङि मनग्लाब जोबग्रा मानसि बियो गावनो थोआ बे जाथों बियो जाहोबाय थाथों बेनोनो गावनि फिउचारा गाव जेब्लानाखि माबा मोनगोन खस्थ' मोनगोन होनबानियासो गथ' गथाय बियो गोसोखांगोन बियो जाथायखौ नुनानै जोबोद दुखु मोनदों लोगोफोर हिन्जावा जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टनि ओमफ्राय बे हिन्जावा हाबा जाहैदोंमोन डिमाकुसियाव आरोखि ना दा बेनि फिसाया आरोखि ना हिन्जाव गदाय लानानै बबावबा दंहैयो ओमफ्राय हिन्जाव गिबिया गोबां दुखु दाहाजों सैनांगासिनो दङ आरोखि ना दा बेनि थाखायनो बिथांजोआ आरोखि ना गावनि गोसोनि दुखु मोननाय गोसोनि गाज्रि मोननाय माब्रै दं माब्रै गैया बेखौ फोरमायदों आरोखि ना दा आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो देखायलांगासिनो दङ नोंथांमोना नायलांनो हागोन फुल आपडेटखौ आङो होगासिनो दङ लोगोफोर नोंथांमोना नायलांबानो जाबाय जा फिन ओरैबायदि खस्थ' जायो माने थेर बेथेर जायो माने एखेबारे जेबो जिर' बायदि जायो आरो जेनेबा एखेबारे गोदान माबा हिम्मत लानानै गोदान माबा खालामबासो संसारखौ जेनेबा सालायफिननो लाबासो नङाबाथ' थेर बेथेर गोसोआबो थेर बेथेर बायगोन माइन्ड गासिबो डिप्रेसनाव थांजोबगोन धन सम्पतिबो सेस लेथें फेथें जाजोबगोन आरो बेनिखायनो आं माबा जेनेबा खावलायो जेनेबा रावबो बेबायदि खालामनो नाङा रावबो जेनेबा बर' सुबुंफोरा बेबायदि खालामनाया मोजां नङा आरो जेनेबा न'खर माने माबा धन सम्पतिनि खोथाल' नङा फरायनाय मानायावबो ओरैबायदि माबा जाखायो प्रब्लेम जाखायो ओरैबायदि जेबो माने डेभेलप जाया आरो एखेबारे माबासो आं दा मोनसे खारननि थाखाय दिनै ससियेल मिडियायाव आं फैफिननो गोनां जादों दाखालि बावैसो आं आंनि हौवाखौ लोगो हमनानै आङो मोनसे एग्रिमेन्ट कर्टआवहाय मोनसे एग्रिमेन्ट लादोंमोन बे एग्रिमेन्टनि मथे जेनेबा नैबे हा आरो ओरैनोथ' बारि बागान जेबो बुरजा जेबो हा हु जेबो बारि बागान जेबो गैखाया आंहा नैबे न'ल' आरो मोनसे बे टाउनावनो बै डिमाकुसिथिंनो माने मोनसे फिसा माबा दङ हा दङ बे मोननैखौ माने आंनि हौवाया लिरना होदोंमोन एग्रिमेन्टआव जेनेबा गावनो साइन होदोंमोन बिनिखायनो आं बे जुदि फैलाबा फैलायानो जाहैखाबाय बियो माने साइन होखाबाय नालाय बे फैला बायदिखौनो सानना लाखाबाय आङो बेनिखायनो दा आं गथ'फोरनि फिउचारनि थाखाय आङो बेखौनो थिरांथा लादों जे आं नैबे न'खौ जेनेबा माबानानै आं गावनि जोनोम जायगायाव थांनायनि आं माबा खालामबाय आरो थांखि लाबाय आंनि जोनोम जायगाया चिरां डिस्ट्रिक्ट सामथाइबारि गरुबासाव सामथाइबारि डिमाकुसियाव आं हाबा जाफैदोंमोन आंनि हौवाया जोंखौ गोदाव सोराव खालामना गालांबाय आं दा गथ'फोरनि फिउचारनि थाखाय आं बे डिसिसनखौ लादों ओंखायनो दा आं नैबे बे जुदि फैलाबा आं रावनिफ्रायबो हेल्प मोना थानो एसे जेनेबा उसुबिदा मोनदों आङो बिनि थाखायनो आं गथ' गथायखौ लानानै आङो आंनि जोनोम जायगायाव थांनायनि थिरांथा लाबाय बे 1.5 खथा हा बियो बे न'आव हा ओमफ्राय बिदिनो बिदि दं आरो ओमफ्राय बेखौ सोरबा जुदि लानो गोसो जायोबा कन्टेक्ट नाम्बार होगोन बे नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हरनो हागोन आरो आं दा आंनि हौवाया दिनैसिम 2 बोसोरनि बारा जाबाय जोंखौ खबर लाहरा गथ' गथाय खबर लाहरा आं हारसिङै ओरैबायदि खस्थ' जारलायै आं गथ'फोरखौ माबादों फेदेरगासिनो दङ दिनै बियो फैला होननानै डिसिसन लानानै दिनै आंनो मोनसे नटारि लिरना होदों साइन होदों एग्रिमेन्ट होदों बियो बेयाव दङ बिनिया ओमफ्राय बिनिखायनो आं नैबे बे जेबोथ' आंनो जेबो होखायाखै बियो दिनैसिम माबायाबो साख्रिनि बे जिथुनाखि माबा खालामदों माने डिभाइड खालामदों सेलारि बेबो प्रसेसआवनो दं बेखौबो आं आसा खालामो बे डिपार्टमेन्टनि मानसिया थाबैनो मावनानै होबा आंनि थाखाय जोबोद माने मोजां जागौमोन आरो हेल्प जागौमोन गथ'आबो आंनिया क्लास 10आव आं ओरै आं जेनेबा उन्दैनिफ्रायनो हाजिरा मुजिराबो आं मावफेरा दाथ' हेल्थआबो आंनिया मोजां नङा दा
बिनि थाखायनो आं दा डिसिसन लानाया बेनो बे न'खौ आङो माबानानै फाननानै आङो चिराङाव थांनायनि माबा खालामबाय आरो नोंथांनि जिथु लिलित बर' बिथाङा गुबुन सोरजोंबा हाबा जानायनि माबा थुलुंगा मोनदों नामा? हाबा जादोंना जायाखै हाबा जायाखैबाबो थालाबायनानै आन्डारग्राउन्ड एखेबारे रावजोंबो नुजाया न'खर खबर लाया गथ' गथाय खबर लाया बिमा बिफा बुरै बोराय रावखौबो खबर लाया बै हिनजाव सोरबा हिनजावजों थायो हिनजावजों थानानै गथ' गथाय माने हाबा आंनि मथेबाथ' बिसोर हाबा जायाखै ओरैनो गथ' खांनानै दङ बियो गथ'बो आं खोनानाय मथे दाथ' हाबाबो जायाखै बिसोरो आरो गथ' सासे दंबावो माबायदि अबस्थायाव दङ बिसोर गावसोरसो मिथिगौ सासे बेबायदि साख्रि मावनाय मानसिया बेबायदि खालामनोथ' लासिं सिं ना रायजो राजाफोरनो साननानै हाबा जायालासेनो गथ' खांनाय बिसोर दिनैसिम हाबा जानायनि रावनोबो प्रुफ खिथिफेरनो हायाखै माबाफेराखै बिसोरो दा अब्ला नोंथाङा डिमाकुसिनिफ्राय चिरां जिल्लासिम सिफ्ट जानायखौ सानदों नामा? बेखौनो आं माबा डिसिसन लाबाय बेनो आंनि फाइनाल डिसिसन आरो आं हौवायानो फैलाबा आं बिराद खस्थ' मोनदों आरो दा संसाराव थांना थानो थाखाय बिनि थाखायनो आं जोबोद माने प्रब्लेमनि थाखाय आं दा न'आवनो थांनो माबा लाबाय डिसिसन लाबाय आं नोंथांनि जिथु हौवा लिलित बिथाङा नोंथांनो हाफोरखौ लिरना होबाय नङा होमबा? औ लिरना होनानै नोंथाङा फाननानै बेखौ औ आं बैथिंजाय हाखौ बायफिनगोन न' बां आंहा लुहैफिननांगौ बिराद बारि बागान जेनेबा बिथा बायनानै आं न'खौ लुफिननांगौ आरो बेखौ आं माबादों आरो आंथ' बेखौ एकदम माने फोरमायनो आंनि गोसोआवसो दंसै बेफोरो माने ओरैबायदि बेफोरखौ माने गोसोखांनोनो लुबैला बायदि जाबाय आङो ओरैबायदि गथ' सानैखौ लानानै आं ओरैबायदि माने आंहाथ' माबानानै टेनसनजों डिप्रेसनजों आं पेरालाइसबो माबा प्रेसार स्ट्रकबो जालायलायदोंमोन आङो गथ' सानैखौ आं दा लानानै जोबोद आं खस्थ'आव दं आं बेखौ मा होननानै फोरमायगोन आंहा राव गैया आरो खुगायाव बेखौ फोरमायनो थाखाय जोनोमगिरि जायगा बिमाफोरनि खाथियाव रायजो जाहैनो गोसो जादों मानसिफ्राथ' ओरैनो खारगासिनो दं ओरैनो थांलागासिनो दं नांलायनानैनो थाङो दिनै आं एसेबां गिदिर घटना जानायनि उनावसो आं बेबायदि डिसिसनखौ लादों आरो बेबो आं हठातके लानो हाया मानो होनबा आंहा सानै गथ' दङ बिनि फिउचारनि खोथा दङ बिनि थाखाय आङो दा माने गथ' गथायनिफ्रायबो आं माबा लागासिनो दङ पारमिसन लागासिनो जेनेबा डिसकासन खालामगासिनो दङ जोङो जेनेबा गथ'फोराबो जेनेबा आंनि माबायावनो माबा आरो जेनेबा एग्रि बिसोरबो गिदिरा सासेया क्लास 10आव सासेया क्लास 7आव मोनबाय फिसाला गोजा सानैबो फिसाला गोजा औ सानैबो फिसाला गोजा